स्टेडियाम गायसननो लोगोसे मोनसे जिल्लानि हेडक्वार्टार डिस्ट्रिक्ट स्टेडियाम गायसननो मोनसे थांखि लादों इन्टारेस्ट दं बे खेलायाव गोसो होना सोलोंनांगौ जाहाथे जों स्टेट लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेल बा नेशनेल लेभेलनि प्लेयार्स गावखौनो दाखांनो हायो आरो नैबेबायदि गामि ओनसोलफ्राव खुंनाय जे खेला बे गेलेनायफ्रानो जोंखौ बेबायदि लेभेलाव लांनो खाबु होगोन भकतपारायाव सोलिबाय थानाय 90 खेब बर'लेण्ड गेलेन्ड फुटबल ट्रफिनि जि जोबथा खेला बेहाय आलासि महरै नुजाफैनानै गोजोननाय मोन्दों भकतपारा अन्तत फुटबल गेलेनायनि मोनसे मोजां बिथा मानोना बे ओनसोलनिफ्राय गोबां समाव अन्तत स्टेट लेभेलनि फुटबल प्लेयार गोबां ओंखारदों आरो दासिमबो बे ओनसोलनिफ्राय मोजां फुटबल प्लेयार ओंखारो अकल फुटबल नङा गुबुन गेलेग्रानि बिथिङावबो बेवहाय मोजां प्लेयार दं बेनिखायनो भकतपाराखौ जोंनि फुटबलनि मोनसे केन्द्र हिसाबै बिथा खालामनो थाखाय एसे नाजाबाय थानाय जादों दिनै साबायखर दोन दुलाराय बर' फरायसाफोरा बे बर'लेण्ड गेलेन्ड फुटबल ट्रफिखौ थांनाय 8 बोसोर सालायबोनायजों लोगोसे बे ओनसोलनि थांनाय समफ्राव हारिनि थाखाय नांनाय सोमावसारनायाव जिखिनि मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोआव लाखिनायजों लोगोसे बर'फोरनि सोमावसारनायनि जिथु जारिमिन बेखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे बे ओनसोलनि दावगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनायनि बागै थुलुंगा होबोदों बेनिखाय बे हाबाफारि कन्टिनिउ खालामनायखायनो दुलाराय बर' फरायसाफोर भकतपारा आन्चलिक कमिटिखौ साबायखर होदों जों आसा खालामदों नैबे खेला ओरैनो दा खोब बारा माबागोन स्टेट लेभेलाव रेजिस्ट्रेसन जाथ'वाखै आरो बेखौ रेजिस्ट्रेसन खालामनानै लायोब्ला अन्तत जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय किसु फाइनान्सियेल हेल्प मोननायनि मोनसे माबा दं बेनिखायनो आं कमिटिनि बिबानगिरिफोरखौ खावलायदों जे बिथांमोना बे खेलाखौ जाहाथे रेजिस्टार खालामना लायो आरो बेखौ स्टेट लेभेलनि बा नेसनेल लेभेलनि गेम हिसाबै ट्रफि हिसाबै जाहाथे रेजिस्टार खालामना लायो रिकगनिसन खालामना लायो अब्ला मोजां जागोन अब्ला नों बेवहाय स्टेटनिफ्राय माखासे गाइडलाइन फैगोन जायफोर गाइडलाइननि गेजेरजों खेलाखौ मोजाङै सालायनो हागोन साबायखर बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जे बिथांमोन बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बे खेलाखौ फोथांना लाखिनो गोबां दुखु खस्थ' खालामबोदों नांगौमानि कन्ट्रिबिउसन होबोदों बेनिखाय जों बेखौनो खावलायबोदों जे भकतपारा ओनसोलनि रायजोफोरखौ जाहाथे बेबायदि गेलेनायफोरखौ थुलुंगा होबोयो नायनायनि गेजेरजों कन्ट्रिबिउसन होनायनि गेजेरजों लोगोसे एरेन्ज खालामनायनि गेजेरजों नायग्राफोरबो नांगोन अर्गानाइज खालामग्राबो थानांगोन थाखा फैसा दान होग्राबो थानांगोन बेबायदि गासैबो हेफाजाब होलायबासो मोनसे खेलाखौ जों साक्सेस खालामनो हायो जिहेतु बर्तमान आसाम सरकार आरो बिटिआर सरकाराबो गेलेनाय बिथिंखौ नोजोर होना खामानि मावदों बे गामि ओनसोलफ्राव जोंहा गेलेनायनि इनफ्रास्ट्राक्चार गैया बेखिनिखौ जों दानांगोन आरो बेनि थाखाय जों बिटिसि ओनसोलनिफ्राय मोनसे समस्या मोनसे मिनि स्टेडियाम दानायनि मोनसे थांखि लादों बेनिफ्राय जों आसाम सरकारनिफ्रायबो मोनसे एसेम्बलि समस्तिनि सिङाव मिनि स्टेडियाम गायसननो लोगोसे मोनसे जिल्लानि हेडक्वार्टार डिस्ट्रिक्ट स्टेडियाम गायसननो मोनसे थांखि लादों आरो बे हाबाफारिया सोलिगासिनो दं बिनि अनगायैबो जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ अन्तत नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयारफोरनो साख्रि होनायनि माबा दं बेनिखायनो जों गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे जोंनि गार्जेनफ्रा अकल फरायनांगौ होननानैल' गुरुत्व होआलासिनो गावनि गथ'फ्रा जुदि गेलेनायफ्राव एसे मागोन इन्टारेस्टेड बेबायदिखौ गेलेनाय बिथिङावबो दावगानो थाखाय थुलुंगा होनांगौ आरो अब्लासो जोंनि ओनसोलाव लिरनाय फरायनाय रोंनायजों लोगोसे गेलेनाय बायदिसिनायाव जों जौगानो हागोन आरो आथिखालाव गेलेनायखौ जिहेतु गुरुत्व दं बेनिखायनो गेलेनायनि गेजेरजों मानसिया थांना थानायनि मोनसे लामाखौ सरकारा होदों बेनिखायनो गेलेनायखौ मोनसे केरियार हिसाबै जों नाजावनांगौ जायफ्रा गेलेनायफ्राव इन्टारेस्टेड फुटबल खेलायानो जा भलिबल खेलायानो जा हकियानो जा क्रिकेटानो जा जिखुनु खेलायावनो जायहा इन्टारेस्टेड दं बे खेलायाव गोसो होनानै सोलोंनांगौ जाहाथे जों स्टेट लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेल बा नेसनेल लेभेलनि प्लेयार्स गावखौनो दाखांनो हायो आरो नैबेबायदि गामि ओनसोलफ्राव खुंनाय जे खेला बे गेलेनायफ्रानो जोंखौ बेबायदि लेभेलाव लांनो खाबु होगोन भकतपारानि जि ओनसोलनि रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नायोब्ला बे मोनसे मिनि स्टेडियाम जानांगौ जोंहा भकतपारा ओनसोलाव मोनसे मिनि स्टेडियाम नांगौमोन सिगांनि स्टेट गभर्नमेन्टनि आन्दाराव सिगांनि जि जों एमएलए बिथांनो जोंहा मुदैबारियाव मोनसे मिनि स्टेडियामनि एक्सुवेलि मिनि स्टेडियाम नङा खिन्थु बेनि गेलेग्रा फोथारखौ डेभेलप खालामनो थाखाय फानहरदों बेजों खामानि मावगासिनो जोबाखै
खिन्थु जोंनि बे ओनसोलाव मोनसे मिनिस्ट्रि नांगौ आरो दिनै मंगलदै बिधानसभानि बिधायक बसन्त कुमार दास बिथांखौ आं बुंनायाव बिथाङा बुंदों जे बेहाय मिनिस्ट्रि नांगौ होननानै मोनसे दाबि खालामनाय दंमोन खिन्थु सिगाङाव आं बिरोधिनि MLA जानायखाय सिगां सरकारा आंनो जेबो होआखैमोन खिन्थु एबार होनो हासिगोन होनना बुंदों दा बिथाङा बुंदों जे जों सानैजों नांनानै बेयाव मोनसे मिनिस्ट्रि लाबोनो थाखाय सरकारखौ नारसिननोसै होननानै बिथाङा खावलायदों आरो जों आसा खालामदों जे जोंहा जिहेतु सरकारा दाबो स्टेट गभर्नमेन्ट हिसाबै जोंहा 1.5 बोसोर दंबावो आरो बे 1.5 बोसोर समनि गेजेराव जों नाङोब्ला चिफ मिनिस्टार बिथांखौ जों एसे खावलायोबा मिनिस्टार बेयाव हरनायनि मोनसे पसिबिलिटि दं बेखौ जेसेबां हायो नाजागोन। थेंक इउ